खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ मैया 27 जानुवारिया बर' हारिनि मोनसे जारिमिनारि सान थामहिनबा बिटिआर गोजोन गोरोबथा सान। मैयानि सानाव बर' फरायसा आफाद NDFB नि मोनब्रै हानजा आरो UBPOआ खौसेयै भारत सरकार आरो आसाम सोरखारजों बर'नि थामथि जारिमिनारि गोरोबथाखौ खालामदोंमोन। बिटिआर गोजोन गोरोबथाया 3 बोसोरा आबुं जालांबाय आरो ब्रैथि बोसोराव आगान होबाय। मैया मिरु एबसुनि बानजायनायाव क'क्राझार जिल्ला एबसु आरो चिरां जिल्ला एबसुनि हेफाजाबजों क'क्राझार नोगोरनि बड'फा नोगोराव थानाय ग्रीन फिल्डआव मोनसे गाब गोनां हाबाफारिजों बिटिआर गोजोन गोरोबथा सानखौ फालिदों। बिटिआर गोजोन गोरोबथा सान फालिनाय हाबाफारि बादियै एबसुआ मैया फुंबिलि समाव दतमानि थुलुंगाफुरियाव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालियाव बिबार बावहैनायनि उनाव क'क्राझार सहराव मोनसे गोजोननि हानजा सुरनाय हाबाफारि लायो। बेनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। आरोबाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरुत नार्जारिया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव मान बावजेनो आरो मुंख्लंफोरनो मान बावजेनो बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारिया। बेजों लोगोसे सानजौफु समाव मोनसे गेवलां मेलबो खुंफुंनाय जायो। मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि मासि लानानै दैदेननायाव मेलाव आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखाव-गोरा ब्रह्म, आसाम पुलिसनि एडिजिपि हिरेन नाथ, बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी आरोबाव बर'नि गुबुन गुबुन आफादनि गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे क'क्राझार आरो चिरां जिल्लानि रायजो राजाफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय 200 नखरनो बिटिआर सोरखारा 5 लाख रांनि चेक गथायनायखौ मिथिना मोननाय जादों। ससियेल मिडियायाव गोसारनाय बर' बिजोंनि गुदि फरायसालिनि फरायबिजाब गोरोन्थि सोदोबफोर फैनायनि सायाव खेंफोरथि होदों बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादआ। ससियेल मिडियायाव गोसारनाय बिजाबा 2021 आरो 2022 इं मायथाइयावनो गोरोन्थि फैनायनि थाखाय बाहायालासे गारनानै दोननाय गोजाम बिजाब होननानै बिथांमोना फोरमायथिदों। बे बिजाबखौ फोरोंगिरि गौथुमनि लेङाइ आफादगिरि बिमल मोसाहारिया ससियेल मिडियायाव नंखायै गोसारहोदों आरो बर'नि माहारियारि आफादफोरखौ नंखायै मुं सोदों होननानै बिथांमोना फोरमायथिदों। बेनि थाखाय बिमल मोसाहारिया निमाहा बिनांगौ होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों दाबि दैखांदों। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीजों लोगोसे दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि लेङाइ आफादगिरि रतीन्द्र बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि तानेश्वर ब्रह्ममोना कसुगाव R&D गेलेग्रा फोथाराव सीमन्त क्रीड़ा महोत्सव 2024 हाबाफारिखौ खुंफुंदों। गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिखौ गुबुन गुबुन जायगाफोराव खुंफुंनाय बादियैनो मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव R&D गेवलां गेलेग्रा फोथाराव क'क्राझार जिल्ला सीमन्त चेतना मंच पूर्वोत्तरनि बानजायनायाव 27 आरो 28 साननैनि हाबाफारि लानानै सीमन्त क्रीड़ा महोत्सव 2024 हाबाफारिखौ खुंफुंदों। मख'जाथावदि सीमन्त चेतना मंच पूर्वोत्तरा गामि ओनसोलाव थानाय गेलेगिरिफोरखौ सायख'नानै गोजौ लेभेलसिम दैथायहरनो थाखाय सीमन्त क्रीड़ा महोत्सव 2024 हाबाफारिखौ खुंफुंदों। आरोबाव मैयानि जागायजेननाय बायदियै हौवासाफोरनि खारनाय, हिन्जावसाफोरनि खारनाय आरो गुबुन गुबुन गेलेनाय बादायलायनायखौ होनाय जागोन होननानै मिथिना मोननाय जादों। 2020 इं मायथाइनि 27 जानुवारि खालि भारत सरकार, आसाम सरकार आरो एबसु, NDFB, UBPO नि गेजेराव जानाय बर' गोजोन गोरोबथा बिटिआर एकर्डआ फैयै फैयै 4 बोसोर जाफैबाय। थारैनो मख'नांगोन बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनाव गोबां सोलायनाय फैनायखौ नुनो मोननाय जादों। मैयानि ब्रैथि बर' गोरोबथा सानखौ BKWSC आरो UBPO जथायै BKWSC नि मावखुलियाव गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया फोरमायथिदों दि बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंजोबाब्ला थाबैनो सोमावसारगोन होननानै। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा फाख्रिबारि गामिनि फाइला दैमारिया गोमानानै दङ होननानै खौरां मोननाय जादों। सोरबाफोर नुयोब्ला 9957294314 नाम्बाराव कल खालामना खोन्थाहरनो थाखाय नखरनिफ्राय खावलायदों।
चिरां जिल्ला पानबारि भुटियापारा गामिनि थागिबि राफोद आबादारि सर्वेश्वर बसुमतारिनि पद्मश्री बान्था गथायदों। 2023 मायथाइयाव आसाम गौरब बान्थाखौ बिथाङा मोननो हादोंमोन। जाफुंसार आबादारि सर्वेश्वर बसुमतारिया पद्मश्री बान्था मोननो हानाया बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव। गामिनि बोराइ बेन्थ सेंग्रा सिख्ला गथ' गथाय खौसेयै खाम जथा सेरजा सिफुंनि देंखो गोमसार होनानै बरायदों पद्मश्री बान्था मोननो हानाय सर्वेश्वर बसुमतारिखौ। बर' कछारी अनसाय गावहायुं खुंथाइ आरो आसाम आबाद मुलुगसोलोंसालि जरहाटनि गेजेराव थांनाय सानाव गोरोबथानि मोनसे रादाय जानानै थाङो। BKWAC नि आबाद बिफाननि EM प्रदीप स्वर्गयारीनि दैदेननायाव जानाय बे गोरोबथायाव BKWAC नि मुंसाइ होयो आबाद बिफाननि EM प्रदीप स्वर्गयारी, साखी महरै मासिगिरि अनिल बसुमतारिया बाहागो लायो। आबाद मुलुगसोलोंसालिनिफ्राय एक्सटेनसन एडुकेसननि डाइरेक्टर डक्टर मनरन्जन निउका, साखी महरै एसिस्टेन्ट डाइरेक्टर रिसार्च डक्टर मृला सयकियाबो बाहागो लानायखौ मिथिना मोननाय जादों। आरोबाव आबाद मुलुगसोलोंसालि जरहाटनि डाइरेक्टर अफ एक्सटेनसन एजुकेसननि जथुम नबलाङाव जानाय बे हाबाफारियाव आबाद मुलुगसोलोंसालिनि VC डक्टर बिदुत चन्दन डेका, एक्सटेनसन एजुकेसननि डाइरेक्टर डक्टर मनरन्जन नियक, रेजिस्ट्रार तपन गहाय, डाइरेक्टर रिसार्च डक्टर सन्जय सेतिया, डक्टर मृणाल सयकिया, BKWAC नि मासिगिरि अनिल बसुमतारी, डेपुटि चिफ रमिय नार्जारी, EM प्रदीप स्वर्गयारी, बिनुत बसुमतारी, UBPOनि थुनलाइ नेहाथारि महेश्वर बसुमतारी आरो गलाघाट जिल्ला एबसुनि बोसोनगिरि निलेशल ब्रह्म आरो आसाम मुलुगसोलोंसालिनि बिगियान आरो गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा बाहागो लानायखौ मिथिना मोननाय जादों। मुंदांखा बर'नि थियाटार आलायारन थियाटारनि फावखुंगुर नेर्सोन बसुमतारी आरो फावखुंग्रि लीना बसुमतारिया मानिबा जाहोनाव हरखाबै खारबाय होननानै मिथिना मोननाय जादों। आरोबाव नि सायाव आलायारन थियाटारनि बिगोमाया आयेननि राहा लागोन होननानै फोरमायथिदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।